लोगोफोर फंनैसो मोजां गाज्रि बाथ्रा शेयार खालामलायनो होननानै आंनि चेनेलाव फैलायबाय। दा जोङो थांनाय माखासे गोबाव साननिफ्रायनो जों बुंबोबाय थादों माने प्रमद बर'आ मा रोखोम जेनगोन आरो प्रमद बर' बिथाङा जेननायनि उनाव माने एबसुआ मा रल लागोन जों बेफोरखौ माने सिदा बाथ्रायै बुंबोबाय थादों आरो जोंनि बुंनायफ्रा दिनैसिम माने मोगथाङावनो जाफुंबोबाय थादों आरो दा नोंथांमोना आंनि भिडिअफ्राव थांनानै नायोब्ला एबा आंनि भिडिअखौ फल' खालामोब्ला नोंथांमोना थारैनो मोनथिगोन आरो आंनि बुंनायफ्रा दिनै जाबोगासिनो दं। दा दिनै थिग बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि रल माने बिथांमोना जे गावसिनि गोथों लामाजों थांनांगौमोन बिथांमोना माने खेंख्रा लामाजों थांदों आरो बिथांमोना आन्दायनानै माने बबेबा लामाजों माने दावबायदों आरो हारिखौ बिथांमोना माने अलखद लामाजों दैथिंदों आरो दा बियो माने स्पष्ट। दा दिनैनि दिनाव बैफोरबायदि अबस्थाखौ नुयोब्ला थारैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोबलांमारसिगोन रायजोफोर माने बियो बारा गोबाव थानाय नंला आरो दा दिनैनि दिनाव बिथांमोना UPPL जेननाय लोगो लोगो दा बिथांमोना सोरबा अमर सिंह ब्रह्म सार सोरबा दावराव देख्रेब सार आरो सोरबा ससियेल मिडियायाव ओंखारग्रा जेनाखि इउटुब माने बिथांमोना माने क्रिएटर बिथांमोनखौ दिनै सोंखारिदों आरो बिथांमोना गोबां बाथ्रा दम होलायनायखौ जों नुदों खिन्थु दिनै एबसुनि थाखाय बैफोर दमा माने समाया आरो रायजो राजाफोर दिनै एबसुआ गावसिनि जेनाखि रल लानांगौ दिनै बिथाङा गावसिनि जेबायदि आइडिय'लजिजों खामानि मावनांगौ दिनै बैफोरबायदि खामानिफोरखौ बिथांमोना बावनानै मोनसे राजनितिनि गुंले बारहायाव बिथांमोना गिदिंबाय थानानै दिनै बर' हारिनि जेनाखि नायल' जाल' मोनसे बर'नि माहारियारि आफादखौ दिनै बिथांमोना थेर बेथेर खालामनायनि मोनसे माने मा लाबोदों बिथांमोना गुबुंले बारहावा लाबोनायखौसो जों दिनै नुदों रायजो राजाफोर। दा दिनै बेफोरबायदि सोलिलांबाय थायोब्ला जोंनि बे एबसुआ माने बारा गोबाव लास्टिं जानाय नंला होननानै जों डाइरेक्ट बुंनो हायो। दा दिनै जाय खामानिखौ बिथांमोनहा मावनाङा बे खामानिखौ बिथांमोना आखाइ होदों जायनि थाखाय जोंनि समग्र रायजो राजा बिथांमोना एबसुखौ मुगैदों रायजो राजाफ्रा मुगैदों। दा बिदिनो अनेक बायदिसिना माने घटना जादों आरो दा दिनै एबसुआ साननो गोनां बाथ्राया बेल' दिनै एबसुआ सानो गावसोरजों माने एकदम लाख लाख बर' रायजो राजाफ्रा सापर्ट दं दिनै बैफोरबायदि साननानै बिथांमोना दासिमबो माने बिराद गोरा बिराद दुगा माने बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव लाबोगासिनो दं आरो सोरनिबा सायाव माने दम होनानै बैफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुदों रायजोफोर। नाथाय बिथांमोना मोनसे उनफिननानै सिन्था खालामनाया मोजां दिनै जुदि एबसुखौ मोजां मोनदोंमोनब्ला रायजो राजाफ्रा एबसुजों जुदि लाख लाख बर' रायजो राजाफ्रा जुदि सापर्ट एबा मदद दंमोनब्ला दिनै नोंथांमोना जे UPPL दोलोखौ गोसो मोदोम जिउ थै होनानै सोरखौबा बुनानै थाखा रां खोमानानै आरो मा होनो फिसा केम्पिं लानानै नोंथांमोना दि UPPL दोलोखौ देरहानायनि मोनसे मदद बिदों बे मदद बिनायावबो दिनै नोंथांमोननि सापर्टारफ्रा दिनै माने गाज्रि रोखोमै जेननो गोनां जाखो। दा दिनै एबसुफ्रा बेखौ सिन्था खालामनाया मोजां आरो दा बिथांमोना जुदि सिन्था खालामनो रोंगौब्ला माने दिनैनि नैबे समाव बिथांमोना मोजां परिबेस लाबोनांगौ होननानै आं सानो रायजो राजाफोर। दा दिनै जेनाखि एबसुनि रल बे एबसुनि रला 100आव 100% माने मोजां जायाखै जों रायजो राजाफ्रा मोनथियो बिथांमोना माने ना मावा फिथिख्रिफोर माने बारल'नाय बायदि बारल'बा जानाय नङा बिथांमोननि खैफोद होननानै जों सानगोन आरो दा दिनै एबसुनि माखासे नेताफ्रा माने गावनि आखाइनि रुवाखौ माने गावनि आथिङाव दानफावनानै लानायनि मोनसे परिबेसखौ लाबोदों आरो नायदावनानै मुजुयोबा गावनावनो गोग्लैफिनो होननाय मोनसे माने बाथ्रानि फावखौ नोजोर होयोबा जों दिनै नुनो मोनगासिनो दं एबसुनि रला बबे लामाजों थांदों। दा दिनै एबसुखौ जाय बिथांमोना दैदेनो बै बिथांमोना जाहैबाय दिनैनि दिनाव खुनु जाथिनि हारिनि आरो बड'फानि जेनाखि आइडिय'लजि फिल'सफि बिथांमोना बेफोरखौ एसेबो फल' खालामनानै दिनै बिथांमोना खामानि मावाखै आरो बिथांमोना हारिनि जाथिनि फारसे सानग्रा आफाद नङा दिनैनि दिनाव
मानो होनना बुङोब्ला हारि बुथारग्रा जाथि बुथारग्रा आफाद होननानै जों दिनैनि दिनाव एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बुंनो हागोन आरो माने एबसुखौ बुङाब्लाबो एबसुखौ दैदेनग्रा बिथांमोनखौ जों बुंनो हागोन। मानो होनना बुङोब्ला सिदा सिदि बाथ्रा रायजोफोर दिनै एबसुआव थानाय जाय दैदेनगिरिफ्रा दिनै बेसेबां क्रर क्रर थाखा खामायदों दिनै बिथांमोनाथ' हारिखौ दैदेननो होननानै जाथिखौ फोसाबनो होननानै बिथांमोनाथ' बे आफादाव थायाखै। थाखा फैसा आरो गादिनि सेन्टिमेन्टआवसो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै बिथांमोना थाबाय थादों। अब्ला बे एबसुआ थारैनो थांनानै थागोन दा रायजोफोर। आरो दिनै एबसुआव जायफोरबायदि बैसोनि मानसिफ्रा दिनै थानांगौमोन दिनैनि खोरोमदाव बिथांमोनजों जेनाखि धरना होदों जेनाखि बिथांमोना प्रग्राम लादों बे प्रग्रामाव नायदो दिनै सासेबो माने गोरलै बैसोनि रायजो राजाखौ जों दिनै नुवाखै। थाखा फैसा लुबैसुला बोराय बोराय बैसोनि संसार जानाय बैसोनि थैहां बैसोनि मानसिफोरखौसो दिनैनि दिनाव एबसु आफादाव जों नुनो मोनो। थारैनो फाइनालाव जोंनि एबसु आफादा मा जागोन? थारैनो बे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे एबसुआव खामानि मावनो सुजुग मोनगोन दा? आरो सुजुग मोनाब्ला बै जेनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे एबसुखौ थांनानै थानाय एबा फोथांनानै लाखिनायाव मदद होगोन दा रायजो राजाफोर। दा बेयो जाहैबाय दिपेन बर' आरो खोरोमदाव बसुमतारी आरो कनिन्द्र बसुमतारी बिथांमोननि सायाव माने सोंनाय फिननाया थाहरबाय आरो बिराद सान्थि परिबेस फैबाय, बिराद गोजोन फैबाय बे BTCआव। सोर बुङामोन? एबसु आरो UPPL। दिनै बिदिब्ला बिथांमोना सरखार जोबनायनि लोगो लोगो दिनै बिथांमोना गाज्रि परिबेस आरो असान्थि परिबेसखौ दिनै बिथांमोना मानो जुरिजेनखो? दा दिनै बिथांमोना लाजिदों आरो गोसो मोदोम बिखा बिथांमोनाव माने अर नांदों। बिथांमोना दि रायजो राजाफोरजों नेवसिजादों सिन्था खालामदों खोमा एसेब्लाबो, नङा होमब्ला रायजो राजाफोर? आरो दिनै बिथांमोना जुदि गावसिनि साननाय हनाय गावसिनि मावनायफोरखौ जुदि सोलायनो रोङाब्ला आरो बिथांमोना जुदि माने फावसयनानै खामानि मावनो रोङाब्ला सोरबा आफादफोरजों सोरबा दोलोफोरजों दिनै बर'नि माहारियारि आफाद जानानै जुदि गाव गावनि पलिटिकेल लाबालाबखौ लानानै बैफोरबायदि जुजिनाय फेरफाथिबाय थानाय खामानि मावोब्ला बे एबसुआ माब्लाबाबो 200% माने लास्टिं जाया आरो थांनानै थाया। बेखौ सिन्था खालामनाया बिथांमोना मोजां आरो दिनै बिथांमोना सोमावसारनायनि बाथ्राखौ लाबोबाय जेब्ला दिनै बिथांमोना बुलायलायनाय माबा मोनसे गाज्रि परिबेसनि बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना बुंदों। थारैनो लाबो गाज्रि परिबेसनि फिननायखौ दिनै एबसुआबो मोनगोन मोजां रोखोमै। बिथांमोननि जेनाखि गाज्रि मावनायनि फिननायफोरखौ दिनै BPF दोलोआ होआ, बेखौ रायजो राजाया होगोन। आरो सरखारनि जेनाखि आयेन खानुन बैफोर आयेन खानुनानो बिथांमोननि दायनिगिरिखौ माने फोजोबनायाव आरो बिथांमोननि दायनिगिरिनि साजाखौ दिनै रायजो राजा आरो दिनै सरखारनि जेनाखि आयेनफ्रानो बिथांमोनखौ होनो थांगासिनो दं। दा बेखौनो आं दिनै बुंगोन, दिनै साफ्रोमबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा दिनैनि बे आन्दलनाव बारसोमबा मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेखौ माने 100 बार सिन्था खालामनाया मोजां आरो रायजो राजाफोर। दिनै साननानै नायदो बिथांमोना बिटिआर सान्थि सुक्ति लाबोदोंमोन। दा बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय दिनै बिथांमोना जाय बिथांमोना हारिनि थाखाय नांदों जिउ बावदों दिनै बै बिथांमोनखौ नोजोर होआलासिनो बै बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'आलासिनो दिनै बिथांमोना गाव गावनि माने थाखा फैसा माने गादिनि सार्थआवसो बिथांमोना खामानि मावदों। दिनै सोरबा NDFB बिदा फंबायफ्रा जेलाव दं ना सोरबा NDFB न'खरनि फेमिलिफ्रा माब्रै दं, सोरबा दुखुथिया बर' रायजो राजाफोरनि न'खरफ्रा माब्रै सोलिदों आरो बे गरिब गुन्द्राफोर मावनानै जाग्राफ्रा मा अबस्थायाव दं दिनै बिथांमोनहा बैफोरखौ नोजोर होआलासिनो गाव गावनि थाखा फैसा आरजिनाय गाव गावनि गादिखौ माबोरै हासिल खालामनो हायो, रायजो राजाफोरखौ बोरै मिसलेट खालामनानै मोनसे गावसोर राजा जानो हायो बैफोरबायदि परिबेसखौसो दिनै बिथांमोना लाबोदों रायजोफोर। दा बिनि थाखायनो आं बुंगोन दिनै बिथांमोना जुदि सिन्था खालामनानै नैबे गुसुं समाव जुदि सोलिनो रोङाब्ला दिनै एबसुआ थानाय नंला होननानै आं सिदा बाथ्राखौ बुंनो हायो रायजोफोर। आरो दिनैनि दिनाव जे समनिफ्राय आं भिडिअ बानायदों दिनैसिम नैबे समसिम आंनि भिडिअआव बुंनाय बाथ्राफ्रा दिनैसिम जाफुंगासिनो दं। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि फल' खालामोबा माने नुदों थारैनो बुजिबोदों। दा बिनि गेजेरजों दिनैनि दिनाव दि
बिथांमोना दावराव देख्रेब नार्जारी सार आरो अमर सिंह ब्रह्म सारमोनखौ बिथांमोना दायनिगिरि हिसाबै बिथांमोना दिनै साजायबाय थादों। दा दिनै बेनो जाहैबाय जाय बिथांमोनखौ दिनै बिथांमोना दाय होनो नाजाबाय थादों बै बिथांमोननि थुलुंगानाय आरो बै बिथांमोननि ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनाय आरो गोबां माने इउटुबारफोर गोबां माने ससियेल मिडिया क्रिएटरफोर माने बिथांमोननि थाखायनो दिनै बिथांमोना जेननो गोनां जादों आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो बुजिदों आरो जोंनि लोब लोब बर' रायजो राजाफोरनि माने सिन्था धारना खालामनाय आरो BPFनि मावनाया मोजां बेखौ दिनै सिन्था खालामनानै आरो एबसुनि मावनाया माबायदि बेफोरखौ दिनै सिन्था खालामनानै रायजो राजाफ्रा दिनैहाय एबसु मदद होनाय UPPL हान्जाखौ दिनै गाज्रि रोखोम फेजेनदों आरो फाइनालि बिथांमोना जोबस्रांनायनि मोनसे माने एन्डिं लामायाव फैबाय आरो प्रमद बन्दु बिथांनि फारसेथ' बुंनानै लाब गैला माने बिथाङाथ' सरकाराव गैला आरो बे दोलोआ माब्लाबाबो थाला नंखायनो बिथांनि जेनाखि खुंथाइफोरनि जेनाखि बाथ्राफोरखौ लाबोनानै गाहाम जानाय नंला बायदि आं सानबाय माने गोथैखाखौ माने बुरखाङोबा सेवो मोनामो होननाय बायदिल' मोनसे बाथ्रा जासिगोन आरो रायजोफोर दा जिखुनु दिनै गोबां माने साननो गोनां परिबेस फैबाय रायजो राजाफ्राबो सिन्था खालामदो साफ्रोमबो बर'नि लाइमोनफ्राबो सिन्था खालामदो आरो दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जादों बिथांमोनाबो एसे सिन्था खालामनानै खामानि मावदो नङाबा लास्ट पर्यन्त बै आफादाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाल' माने बे एबसुनि जानानै थागोन आरो खुनु रायजो राजा आइ आफा माने हारिखौ मोजां मोनग्रा माने लाइमोन सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ रावबो बे एबसु होननाय आफादखौ सापर्ट होनाय नङा रायजोफोर दा एसेयावनो दोनबाय थेंक इउ।